बिसिखौ जिन्स गानहैनि मोनसे गिथाव बाथाव फिथाइ मोनदों सासे फिसाया। जिन्स गानहैयाव फिसायनि हेंथायै मोनसे गिख्रंथाव थिरांथा लादों सासे बिसिया। फिसायखौ गोफार देगाजों सुनानै हस्पिटालाव दैथायहरदों बिसिया। बाराद्राय जोखोम जानानै हस्पिटालावनो जिउ गोमानांदों फिसाया। झारखंडनि जामतारा जरबिटा गामियाव बे सोमोनांथाव आरो गिख्रंथाव जाथाया जादों। बिसिनि देगाजों सुनायाव जिउ गोमानांबाय फिसाया। जिन्स गाननाय आरो गानहैयिखौ लानानै बिसि फिसाय सानैनि गेजेराव दावराव दावसि जालायदोंमोन। बिसिया बाहेरानिफ्राय जिन्स गानना न'आव फैफिननाय समाव फिसाया बुंदोंमोन, दा नों हाबा जाबाय, बेनिखायनो जिन्स गाननायखौ बन्द खालामदो। बे बुंनायखौ लानानै बिसिया गिलु-बालु रागा जोंखाङो आरो फिसायखौ गंसे गोफार देगाजों सुना जखम खालामो। बिसिनि गाग्लोबनायाव जखम जानांनाय फिसायखौ फाहामथाय होनो नखरनि सुबुंफोरा देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन। नाथाय फाहामथाय होनायाव हामनायनि अनगायै अबथिरा जिउसो गोमानांबाय। दा बिसिया गावनि दाय मावनायखौ सिमान खालामना लाबाय। थारैनो दुखुनांथाव हाबा जानायनि 4 दान उनावनो फिसाया गावनि बिसिनि दुथां आखुआव जिउ गोमानांबाय। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020263133 9101 536360 70020263133 9101536360